বাক্সা আৰু উত্তৰ তামুলপুৰৰ বহুখিনি সমস্যা সমাধান কৰি হ'ব আৰু এতিয়া তামুলপুৰত যিটো মেডিকেল কলেজ হ'ব ইয়াত কম সময়ৰ ভিতৰতে আমাৰ বাক্সা ডিস্ট্ৰিক্টৰ So guys, good morning all of you गासिनिसिमबो फाइनली नै पुरा फिटिं जायै लोङै गानै जोमै पुरा जसाव ओंखारलायबाय फाग्लानदि गोदान ब्रिजनि ओपनिं सेरेमनि दङ जोंहा आसामनि सीएमआ फैगासिनो दङ मामायाहाय इनिफ्राय बिटिआरनि सीएम लोगोसे माखासे गिदिर गोलाव दैदेनगिरिफोराबो जोंहा फैगासिनो दङ बिटिआरनिया इनिफ्राय जोङो दा थांबाय थानि गाइस आं गिबियावनो इन्ट्रोखौ होना लाग्रोनि हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ साफ्रोमबो गोसो गोथारै बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आरो आंबो जोबोद मोजाङै दं थ' नोंथांमोना नायदों महानस्टा ब्लग चेनेल दायो आं न'निफ्राय ओंखारलांसै आरोना लोगो दङ सानैसो बिथांमोना आंखौ वेट खालामबाय दङ फाइनली जोङो दा ओंखारलांनो थाखाय थियारि इनिफ्राय मैया आंजों थांफानाय फंबाया नै फैलायबाय गुड मर्निं गुड मर्निं यस इनिफ्राय दायो आं नोंथांमोननो खिन्थानि RC 125 नै दाख्लै जों जे गुवाहाटीयाव लायनो थांदोंमोन ना इनिफ्राय जोंहानाव बेरायनो फैदों फंबायाहाय इनिफ्राय नै बे दं आरोना ओमफ्राय बियो थाङा इनिफ्राय आङो आंनि बाइकखौनो लांगोन आरोना सान्दुंआबो गोसा दा एसे मोदानदों आरोना नै आंनि बाइकआ रकेटआ इनिफ्राय जेखियानो जादोंला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आङो नोंथांमोननो मोजाङै खोन्थानो नाजागोन इनिफ्राय माखासे खोथाफोरखौ आं शेयार खालामगोन आरोना थुदो बिदिब्ला डाइरेक्ट मट' ब्लगाव So guys फाइनली जोङो फैनानै जोंनि गामि खाथिनि ब्रिजआव दं आरोना इनिफ्राय जोङो ओजा मिटिङाव थांथ'वाखै खारन मिटिङा जाथ'वाखै एसे लेट जागोन इनिफ्राय फैगासिनो दं नामा किसु लिडारफोरा माने बहुत गोजाननि जायोथ' इनिफ्राय थाङिनि सिगां नोंथांमोनजों फंनैसो खोथाखौ बेवहाय रायलायनो सानदों आं दायो आंनि चेनेलावहाय जि भिडिअ आं होबाय दङ आङो गोजाननि भिडिअ होआखै बेखौ आं मिथिखायो इनिफ्राय जोङो जानुवारियावहाय एसे लं राइड मारिनो थाखाय जों रायलायनाय जादों माखासे लोगोफोरजों मिथिया बे जायगाखौहाय आङो खोन्थानो थाखाय दा एसे गोसो जादों आरो जस जादों स' बेखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट होबाय था आंनो नोंथांमोननि अनलि सापर्टल' नांगौ होमबानो थारमाने आङो एसे जसाव भिडिअ बानायलांबाय थानो हागोन थ' गाइस होमबा जोङो दलंसिम थांबाय थानि नङा होमबा दायो बोरै जायो जोङो एसे भिडिअखौ एसे लाहैनि आरो इनिफ्राय जोङो बे जायगाखौ गालांथ'नोसै बे ब्रिजखौहाय इनिफ्राय ओरै भुटाननि हाजोआ ओरै नांनानै दङ इनिफ्राय नै खाथि खाला दलंनि गाहायावहाय आबाद मावो इनिफ्राय गासैबो ओरै मैथाबारि इनिफ्राय नबस्ति एरिया गोलैयो आरो बेखिनियाहाय इनिफ्राय ओरै एसे हादान जायो गाइस ओरै एसे हादान जायो कि मैदेर सैदेर बायदिसिनाबो फैयो आरोखि माइ गायनाय माइ मोननाय टाइमावहाय दाथ' माइ हाखांबाय दा फैथ'ला आरो दा बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो दा डाइरेक्ट दलंसिम थांबाय थानि गाइस फाइनली जोङो दा दैमायाव मोनफैबाय आरोना दैमायाव मोनफैनानै जों दायो हेलिकप्टार बाग्ला प्लेससिम थांबाय दं आरोना बेनिफ्राय नै माखासे गिदिर गोलाव मानसिफोराबो थांबाय दङ ओरै सोनाब साइडनि जानांगौ बेयावहाय मिटिं जागोन आरोना अनलि पिटाल' हास'आ ओमफ्राय मिटिं जागोन बेवहाय मिटिं खालामफैगोन आरोना इनिफ्राय माखासे मानसिफोरा बेवहाय जमा जाबाय दं आरोना इनिफ्राय आङो खोन्थानि नोंथांमोननो दासिम मानसिफोरा एसेबां गेदारिं जाथ'वाखै फ्राय फैगासिनो दं आरोना दासिम जोंनि बिटिआरनि सीएम सा मोनफैबाय आरोना इनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि फाइनाली रायजो राजाफोर जोंनि आसामनि सीएम डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ गासैबो वेट खालामनानै दङ नै गासैबो पाब्लिकफोरा गेदारिं जानानै दं आरोना इनिफ्राय मिथिथ'वा खैथासो टाइमावहाय मोनफैगोन रायजोफोर नोंथांमोना दायो नुनो हादों नै जोंनि बिटिआरनि सीएमजों लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि सीएम साराबो दायो मोनफैबाय बिथांमोना दायो फिथा हास'नो थाखाय दैमासिम फैबाय दं आरोखि इनिफ्राय गोबां मानसिफोरा बिसोरनि खिथुन दायो नै खारफाबाय दं आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय 900 মিটাৰ ইটো দৈৰ্ঘ্য এটা ব্ৰিজ আৰু 247 কৰোৰৰ এটা ব্ৰিজ হ'বলৈ গৈ আছে আৰু এই ব্ৰিজখনে বাক্সা আৰু কামত এইখিনি আমাক সহায় কৰিব আৰু এই অঞ্চলটো আমি সকলো জানো যে এইখিনি খুব এটা সিনিক বিউটি আছে পৰ্যটন বহুত আহে এই অঞ্চলত আৰু যাতায়াত যেতিয়া নাথাকে কমিউনিকেশ্যন যেতিয়া নাথাকে
অঞ্চলবিলাক বহুত পিছ পৰি থাকে ইয়াত ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে হওক খেতিয়কে হওক বহুতখিনি ভাল ভাল ফসল উৎপাদন হয় এইবিলাক বিক্ৰী কৰাৰ অসুবিধা হয় তো এইখন ব্ৰিজে আমাৰ উত্তৰ বাক্সা আৰু উত্তৰ তামুলপুৰৰ বহুতখিনি সমস্যা সমাধান কৰি হ'ব আৰু এতিয়া তামুলপুৰত যিটো মেডিকেল কলেজ হ'ব ইয়াত কম সময়ৰ ভিতৰতে আমাৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ যিখিনি পেচেণ্ট আহিব সেইটো তামুলপুৰলৈ আহিব পাৰিব গতিকে আজি তামুলপুৰৰ কাৰণে এটা ঐতিহাসিক দিন নতুন ডিষ্ট্ৰিক্টত ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰৰ এটা আন্তৰ্গাঁথনি যিটো প্ৰয়োজনীয়তা সেইটো বহুতখিনি হ'বলৈ আজি গৈ আছে ইয়াত আৰু এটা দলং নিৰ্মাণ হ'ব য'ত আমাৰ বাল্টিং আৰু মটঙা কাউলি অঞ্চলটো আমাৰ বহুতখিনি তাত জনসাধাৰণ আছে তাত বহুত তামোল উৎপাদন হয় বিভিন্ন খেতি মানে আছে তাত আৰু বাৰিষাৰ সময়ত বহুত বছৰৰ পৰা যাতায়াত বহুত অসুবিধা হয় তো সেইকাৰণে একেলগে আজি বাল্টিং আৰু মটঙা নদীৰ ওপৰতো ব্ৰিজ হ'বলৈ গৈ আছে সেইটো এটা ডাঙৰ সমাধান আৰু ইয়াৰ লগতে কিছুমান মডেল স্কুল নিৰ্মাণ কৰা হৈছে আৰু অংগনবাদী নিৰ্মাণ কৰা হৈছে সেইখিনিও আজি অপেনিং হ'ব আৰু ইয়াৰ লগতে মেডিকেল কলেজৰ ভূমি পূজন হ'ব বিশেষভাৱে আজি আমি অসমৰ জনসাধাৰণ হিচাপে এই কথাটো ক'ব লাগিব যে নতুনকৈ আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া দায়িত্ব লোৱাৰ পিছত অসমৰ আন্তৰ্গাঁথনিক এটা ৰিঅৰ্গেনাইজ কৰা হৈছে এতিয়া প্ৰত্যেকটো জিলাত মেডিকেল কলেজ হ'বলৈ গৈ আছে পলিটেকনিক আৰু ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ হ'বলৈ গৈ আছে ইয়াৰ লগতে স্পৰ্টছৰ যিটো ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ আমাৰ নাছিলে অসমত বহুত স্পৰ্টছৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ লেবছ আছিলে এতিয়া প্ৰত্যেকখন জিলাত আমাৰ ষ্টেডিয়াম হ'বলৈ গৈ আছে প্ৰত্যেকটো সমষ্টিত ষ্টেডিয়াম হ'বলৈ গৈ আছে আৰু ইয়াতকৈ আৰু এটা ডাঙৰ কথা মই আপোনালোকক ক'ব বিচাৰিছোঁ যে যিটো নেকি PPC পেডি প্ৰকিউৰমেণ্ট চেণ্টাৰ আমি আগতে হাৰিয়ানা পাঞ্জাববিলাকত শুনিছিলোঁ যে তাত খেতিয়কবিলাকে উৎপাদন কৰাৰ পিছত ধানবিলাক চৰকাৰীভাৱে কিনি পেলাই গুদানত লৈ যায় আৰু তেতিয়া মানে খেতিয়কসকলে যথেষ্ট সকাহ পায় আৰু উচিত মূল্য পায় যোৱা বছৰৰ পৰা আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাৰ বহুতখিনি PPC চেণ্টাৰ অসমত কৰি পেলাই যিবিলাক ধান উৎপাদন হয়তো কিনাৰ কাৰণে ডাইৰেক্ট আৰু FCIৰ লগত লিংক কৰি এইটো মানে প্ৰদান কৰাৰ কাৰণে কৰি আছে আমি গাঁৱে ভূঞে এতিয়া PPC চেণ্টাৰ হৈছে ছাবচিডাইজ গুদান নিৰ্মাণ কৰি আছে আমাৰ মানুহবিলাকে আৰু মিলিং কৰাৰো ব্যৱস্থা কৰা হৈছে এইটো বহুত ডাঙৰ এটা সলিউশ্যন আৰু উচিত দাম মানে প্ৰয়োগ যিখিনি আমি ভাবি আছোঁ ইয়াতকৈ বহুত ওপৰত আমাৰ ধানৰ যিটো মূল্যটো দি পেলাই ধান ক্ৰয় কৰা মানে হ'ব এইটো আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা মানে সমাধান এতিয়া মডেল কলেজ নিৰ্মাণ কৰা হৈছে মডেল স্কুল নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছে গতিকে অসমৰ যিটো ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ লেবছ আছিলে এইখিনি সম্পূৰ্ণ কৰিবলৈ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই দায়িত্ব লোৱাৰ পিছত অতি কৰি লাগিছে আৰু মই ভাবিছোঁ যে এই ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰখিনি সম্পূৰ্ণ হৈ যোৱাৰ পিছত অসমখন উন্নয়ন হোৱাত কোনো ধৰি ৰাখিব নোৱাৰিব আৰু ভাৰতৰ কোনোবা এটা উন্নত ৰাজ্যৰ লগত অসমে এনি টাইম মানে টপত থাকিব বুলি মই আশা কৰোঁ Sir, মুখ্যমন্ত্ৰী जोंना खाम्बाखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा गायसननानै दिनै बेखेव फैबाय आरो फिथा हास' फैबाय जितु दैमा बे दैमानि मेन ब्रिजआ 860 मिटार 860 मिटार जागोन आरोना टटेल गोलावनि ब्रिजआहाय बेनिफ्राय बेनि बाजेटखौ आं नोंथांमोननो खोन्थानि गासै 247.87 करोड़ाव नैबे दैमाखौहाय लुफुंगोन आरो जेन'बा बेनिफ्राय दायो रावबो गैलिया गासिबो लिडारफ्रा फिथाखौ हास'नानै गावबागाव थांजोब्बाय आरोखि बेनिफ्राय दा मानसिफ्रा खालि गोजासै बेनिफ्राय जोंनि पाग्लादिया दैमानि जितु दालां जागोन बे दालांखौहाय अबेखै खालामनाय जागोन आं बेखौ खोन्थानि बेनिफ्राय सिगां जितु लामाजों जोङो थाबायबाय थायोमोन बेजों जाया आरोना एसे सिदा जागोन दालाङा दलं जानो गोनां ब्रिज निउ ब्रिजआ नैबेजों सिदा जागोन आरो सिदा टटेल ब्रिजआ जागोन 860 मिटार गल्डेन जुबलियाव थांगोन तामुलपुर डिस्ट्रिक्टआवनो बेनि बागैबो आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैगासिनो दङ अके बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन